दिनैनि आंनि गोदान भिडिअ'आव नोंथांखौ बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। लोगोफोर दिनैहाय फुंनि 9ता जाबाय, ओमफ्राय दायो जा अखा हागासिनो आरोना। ओमफ्राय बेखिनिखौनो आङो लोगोफोर नोंसोरजों दसे शेयार खालामलायनोसै होननानै सानबाय। ओमफ्राय लोगोफोर अखा हादों नालाय बेनिखायनो एसे गोजांनायबो मोनदों। ओंखायनो सुइटारबो गानबाय आङो, ओमफ्राय दा जिरायबाय थादों। ओमफ्राय जेरावबो ओंखारनोबो हायाखै, बाहेरायावबो ओंखारनो हाया, अखायानो अखा जा हादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेनिखायनो लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअ'खौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायदोंलाय। लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै। ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर, मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। बिदिबा आङो भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै। नै लोगोफोर फुंनिफ्रायनो जा अखा हागासिनो आरोना लोगोफोर। नै ओमफ्राय सानजौफुनि ओंखामबो संनो मोनाखै दाबोनो। ओमफ्राय आं बेखिनिखौनो लोगोफोर नोंसोरनो एसे देखायनोसै। आरो गोबावसैमोन नालाय भिडिअ' होयियाबो, माब्लाबा सम मोनबा गेजेर गेजेर होखावो। ओमफ्राय बांसिनानो आङो दासान्दि भिडिअ'खौ होनाय जायाखै लोगोफोर। अब्लाबो आङो बयनिबो भिडिअ'खौ नायो, सोरनो हगारो बेनिखौ नायो। ओमफ्राय आरो गोबां लोगोफोरनि साबस्क्राइबार खालामनानै लानाय दङ। ओमफ्राय गोबांनिखौनो सानसेयाव नायजोबनो हाया, अब्लाबो आङो सानसे सानसे बयनिखौबो नायनानै होजोबो आरोना। ओमफ्राय बिनिखायनो लोगोफोर आंनि भिडिअ'खौबो नायनानै होबानो जाबाय। आरो नायनायजों लोगोसे लाइकबो, कमेन्टबो, शेयारबो खालामदो। ओमफ्राय गोदान फैदोंबा चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय साबस्क्राइब खालामनानैल' दोननाङा लोगोफोर, अलाव थुनानै होबानो जाबाय नटिफिकेसना थाबैनो नोंथांमोननिसिम सहैनायनि। ओमफ्राय बिदिब्ला लोगोफोर नै दा एसे ददाहांबाय आरोना, ददायो ओमफ्रायो हाफिनो, बेबायदि जागासिनो। जिरायैनो बानाय मोनबाय आङो, साजोबनाय मोनबाय आथिंफ्रानो। दहाय फुंनिफ्रायनो सिखारनानै जिरायगासिनो आरोना दासिमबो। माब्ला ददागोन अखाया। अखा ददाबानो जानायनि संनांसिगोन ना लोगोफोर। बेनोसै सानफ्रामबो जानाय। नै लोगोफोर नुदोंना, दान्दिसेनो अखा जग जग हाबाय। ओमफ्राय बेसेबां सान्दुं थिं थिं दुंखो नै। दान्दिसेनो जा सान्दुं दुंबाय आरोना लोगोफोर। दान्दिसेनो अखा, दान्दिसेनो सान्दुं, माबायदि बोथोर जाखो। दोमैयो ओमफ्राय सान्दुं दुङो, ओमफ्राय अखा जुग हाफिनो। बेखिनियानो नै बेसेबां दैस्लुं थालाबायखोलाय नै दैस्लुं जाजोब्बाय जेरैबो। दायो अखाया एसे ददाबाय नालाय लोगोफोर, सानजौफुनि संलायनोसै आरोना आङो। नै माइरंखौ सुनानै लाबोनानै दायो आङो अराव जानफैखाबाय नै। ओमफ्राय दा नै ओंखामा माबागासिनो, गोदौगासिनो। ओमफ्राय आङो मा देखायलांनो हायो लोगोफोर, नायलांबानो जाबाय। बिथिंजाय नै संनो थाखाय मैस्था बांगालखौबो सुनानै लाखाबाय आङो। ओमफ्राय नै बेयो बयलार मैया लाबोनायनिमोन आरोना। ओमफ्राय मैया मोनायाव जायासै, थावजों एसे हालदै संख्रि होनानै एवफ्रामनानै दोनबाय आङो। ओमफ्राय बेखौनो मैस्था बांगाल ओमफ्राय आलु दरसेसो होनानै लाब्रा संनोसै आरोना आङो। नै लोगोफोर आलुखौबो हानानै सुनानै लाबोखाबाय आङो। ओमफ्राय इथिंजाय नै बानलु, सामब्राम गोजा बेखौबो हानानै लाखाबाय। ओमफ्राय मस्ला, ओमफ्रायो सामब्राम गुफुर, हाइजें रेडि देनानै लाखाबाय आङो। ओमफ्राय दा संनोसै आङो। दा नै आङो लोगोफोर बेदरखौ मोजाङैनो एवनानै लाखाबाय। ओमफ्राय आङो फार्स्टनिफ्राय देखायलायासै लोगोफोर, आंहा केमेरा देग्रा गैया नालाय, हारसिंसो एसे उसुबिदा जायो। बेनिखायनो आङो फार्स्टनिफ्राय देखायासै। बाहाय आङो दा आलुखौ होना होनोसै आरोना। दा आङो आलुखौबो मैस्था बांगालखौबो होजोबखाबाय लोगोफोर। बारा कालार नुवाखै दे लोगोफोर, ओमफ्राय लाइट कालारा गोजा जादों आरोना।
होनानै होबाय मोजाङैनो गोदौथोंसै बेखौ खोबनानै दोनसै आङो दा नै लोगोफोर आंनि ओंख्रिया नुदोंना नै ग्लब ग्लब गोदौगासिनो मैथानि रस ओमफ्राय बेदरनि रस बेखौ गहोजोबनांगौ आरोना बेबायदि ग्लब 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 गोदौ होनानै अब्लासो ओंख्रिया बांसिनै टेस्टि जायो ओमफ्राय दा नायलांबाय था लोगोफोर आरो नैबेयो लोगोफोर मैथा बांगाल ओमफ्राय नाथुर गोथां आरोना नाथुर गोथांजों मैथा बांगालजों एवनाय मोनबाय बियो जोंना ओंखाम संग्राया एसे खोमसि नुयो दे लोगोफोर ओमफ्रायो कारेन्टबो गैया नालाय अखाबो हादों बेनिखायनो बारा स्रां नुवाखै आरोना एसे खोमसि नुदों फाइनालि लोगोफोर आङो दायो ओंख्रिया माबायदि जाखो नायनोसै नै लोगोफोर ओंख्रिया जोबोद मोजां जाबाय ओमफ्राय संख्रियाबो नांखाबाय टेस्टि जाखाबाय जोबोरनो स' लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव हायोबा थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय